Sabay. Ang itu lalai. Lalai. Ayo i gaवस्रागोन रे एबार खोनसे आइ बाबा माने गोजौ बाबु तलुफोर बांग्रिंनि रिक्टार स्केला जादों 6.4 लोगोफोर माने न'स' गावजोब्बाय लोगोफोर माने आयु लोगोफोर नायलांजोब माने ओरैबायदि गिथावना जाथाय जालांदोंना जोंनि एरियायावनो माने हा गावना दै ओंखारदों हा गावदों लोगोफोर बिल्डिंफोरा बायजोब्बाय ओमफ्राय पाहार माने गुगाजोब्बाय लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय ओरैबायदि गिथावना जाथाय जादोंना लोगोफोर नैबे जाथाया धिकाजुलियाव जादों माने ओरैबायदि गिथावना लोगोफोर हा गावना दै ओंखारबावदों Ring fayda bangring. बिखे मावजोब्बाय Oh my god गेलेजोब्बाय Nila jebay. Dapat dong bawa. Nay. Tingan mau bayar deh. ओरैबायदि गिथावना बांग्रिं जालांबाय लोगोफोर जिफोराव मोनफेरि माने ओरैबायदि माने लोगोफोर हा सा मावग्लुंजोब्बाय माने नोंथांमोना गासैबो मिथिखाबाय जानांगौ माने मोनखाबाय दासिम गासैबो माने भिडिअ बनायनोसै लेट जाखाबायबो ओमफ्राय लोगोफोर जानाय न'आवबो एसे गावदो आरोना ओमफ्राय इसिं न'आवबो एसे हागद लोगोफोर माने ओरैबायदि गिथावना माने लोगोफोर जिबनाव बिदि फार्स्ट टाइम मोनदों आरोना आयु लोगोफोर दिनै थैयाबा थैखाला बिदि सानखाबाय लोगोफोर आं माने लोगोफोर दायो आं मोननैसो बहुद डेन्जार क्लिप देखायगासिनो माने जोंनि एरियायावनो ओरैबायदि डेन्जार क्लिप माने जाजाने भाइरेल जागासिनो लोगोफोर ओरैबायदि लोगोफोर दायो देखायगासिनो गासैखौ लोगोफोर माबा जागायाव माने हा गावनानै माने दै ओंखारदों आरोना ओमफ्राय पाहाराबो भैरबकुन्दनि लोगोफोर पाहारालै पाहार गुफुरा बे गुगादों आरोना लोगोफोर स' गासैनोबो क्लिपखौ लोगोफोर दायो देखायगासिनो आं माने ओरैबायदि गिथावना लोगोफोर माने दा माने सिगांनि जेनेबा 2012 बे फिल्म बायदि नांलायबाय जोंनि लोगोफोरा ओरैबायदि गिथावना आरोना माने मा बुंनो आरो जेबो खुगा गैया लोगोफोर ओमफ्राय जानि हायाबो माने हा जुदि इसिं न'नि हायाबो एसे गुगादों लोगोफोर माने गुगादों आरोना ओमफ्राय लोगोफोर गासैबो देखायगासिनो लोगोफोर आं दायो लोगोफोर नैबे जाबाय भैरबकुन्द पाहारनि लोगोफोर गावनाय नुथाय माने लोगोफोर पाहारानो गावबावदों माने ओरैबायदि गोसा बांग्रिंना माने लोगोफोर पाहार माने गावबोजोब्बाय आरोना नैबे जादों जोंहानि इसिं न' ओमफ्राय नियाव एसे गुगादों लोगोफोर स' नैनि हाया एसे गुगादों माने लोगोफोर जेबो नङा जानो थाखाय जेबो नङा बिदि खस्थ' जादों लोगोफोर माने सोरनिबा दखानानो बायदों सोरनिबा लेपटप गिलिदों मा गिलिदों मबाइल जादों टिभि बायदों माबायदों लोगोफोर बहुद गिथावना जाथाय जालांबाय लोगोफोर माने अ माय गड माने लाइफआव बिदि फार्स्ट टाइम मोनदों आरोना लोगोफोर स' बहुद गियान नांदों आरोना माने इयुनाव मा जागोन नङा होमबा बे मोनसे सिगनेल सोबा आरो उनाव बिदि आरो डाबल फैनांगौ लोगोफोर मा जागोन